जे बाक्सानि हिंखाय बंनि बिहिक सरि हामिया बाक्सानि हिंखाय बंनि आमा सरि हामिया बाक्सानि हिंखाय बंनि बोसानि परिखा दंगो बाक्सानि हिंखाय बंनि सामुं खायसानाय रक आबो हाय बरकनि सामुं बंनि बिहिक लुमै दंमानि बरकनि साजा लुमै दंमानि बरकनि आमा लुमै दंमानि जत्त सामुंनो याकारे दफानि बागै बोखाबाय जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड थानायनो दिल्लीनि जन्तर मन्तर प्राय 2450 किलोमीटर हासाल जों अ जागा फाय दिनै पृथ्वीनि सबसे पावरफुल पार्टी रुल खायजाक बीजेपी पार्टी हाय अ जागानि रुलिं जागायाव जों हायो बरकनि थाने सिरि बोखानि दुमानि गगनो खुंजोवो खरकसा 545 MP नि थाने सगैरेना हिनै जों खासङै हायो ताकुकते बुकुकसं गोबां मासिनि बागै चेलेन्जेस हायका दिनै न पान्डानि बागैबो गोबां मा जागायाव जोंनो स्टप खायनान बागै एमनकि पुलिस रक जों जे जागा दङ खरकसा बरकनो एमनकि लेखा ओइ बासो दावो हायपाना नारक मानलिया दिनैनि अबो हिस्ट्रिनि लाइफ बुमाव जों खरकसा बरकनि थानि सुजाकनाय आं साइमानो सिनि बिसिङो ताबुकनि दिनो मेबि 60 years रक थाङोनो 60 बोसोराव थाङोनो बाक्सा 55 बोसोर बाक्सा 65 बोसोर बाक्सा 70 बोसोर किन्तु अ दिनैनि लाइफ बुमाव जे ब्रुसिं ग्रेटार त्रिपुरालेण्ड मानानो नकलनि मोगदै गलाय जों मुंसु खालायनाय जे ग्रेटार त्रिपुरालेण्ड मानानो दङ जोंनि बागै अबायके जों सामु खायखानै हा गोनाङै जत्त 545 जना MP दा 125 crore इन्डियानि बोखाव जों सगैरेना नांनाय त्रिपुरासानि जोंजाल तामो त्रिपुरासारो दङै अ जागा ग्रेटार त्रिपुरालेण्ड थाना हाय तामो रिजननि बागै जों साइमानो गोबां मा टाइम न जेब्रो त्रिपुरासानि ककथाय हायो आपुर हंकाय जोंनो जास्टिस मानिया त्रिपुरा हाय जागावो किसुदिन सिगाङो सिनि बुकुकजुक सं सागांगे बेलाय के खादोवो रेप खायजागि बेथारजाक मानि आबो हायरक नंगौ सिलाय कगै बेथारजाक मानि आबो हाय नंगौ भूत तगै खायो एम्बुलेंस रक नितिक्लाय बुजाक मानि सोंनगौ किन्तु त्रिपुरा सारक तिनिनि संग्रियां हनियावै जमतिया हनियावै देबरमा हनियावै काइदै हनियावै जत्त थानजाङै त्रिपुरा सारक 19 ट्राइब जतङै जों कायसाथाय कायसा बरक जतनो फानजाङै हाय दङ आं साइमानो दिनै न दिनो कांचनपुर हाय जागानि बरक हायजाक साब्रुम हाय जागानि बरक हायजाक कल्याणपुर हाय जागानि बरक हायजाक आगरतलानि बरक हायजाक खुवाइनि बरक हायजाक जत्तनो जों थानजा हायो फायदि बुबाग्रानि नेतृत्वे ग्रेटार त्रिपुरालेण्ड त्रिपुरासानि बागै सुनामथिनाय त्रिपुरासानि थुनाय जों सोनामै फुलुकथिनाय आंनि साय उकुगोकक सानाय गोबां मानसिनि लिडारशिप दङ फायदि सोंबरनो खाकाम याफारमाबाय ताइ आनि अकक सामानि नरकनो ताइसे हायना हाय चबानि चेबाय याफारो नरकनो बेलाय के हामाय रमाबाय वाइटिया बेलिनि टी मंगै नरनां हायना हाय खाकाम याफारो बुबाग्रा long live